Hello guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि पवित्र BTech YouTube channel बरायनाय जाहैबाय। माने guys जोङो दा नै नाखाथियाव दंफैयो। दा बावैसो सौफैदों। गोबाव समनि उनाव आं दिनैसो ब्लग बानायनो फैलायबाय guys नाखाथियाव। Awesome guys। दा होनबा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नाय। माने guys नै आंजों फैफादों नै माखासे सिखिरिफोर दंफायो आंजों। सोर सिखिरिफोरा फैफादों आरोखि ना जों बिराद बुरजा दं गासै awesome guys नै बेबो फैदों गाइसमोन मोजाङै नायना लादो नायदो ओमफ्राय गाइस नै बेवहाय दङ दंफांनि दालां बेयाव दंफांनि दालां दं माने गाइस आङो दा नैबे सानै सिखिरिफोरखौ आं रिल्स खालामनो नागिरदों नोंथांमोना दसे उनाव नुफिननाय जासिगोन माने गाइस नै बेवहाय जुम आबाद मावो आरोखि ना जुम आबाद ओमफ्राय ओरैजाय हाजो दङ सेराव बिराद मोजां गाइस बिराद मोजां मैसोबो दं बैथिंहाय मैसो माने गाइस जोङो नै दा गोजौआव थांहांगासिनो आरोखि ना आवगायहांबाय जों गोजौआव थांनो थाखाय मथा मथि जोंनो 1.5-2 घन्टासो लानो हागौ बे गाहायनिफ्राय जों स्टार्ट खालामबाय दा होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा नों माने लामानि अबस्थायानो जाहैबाय नै ओरैबायदि फिसा जास्ट आलिफोर बायदिसो आरोखि ना बेजोंनो जोङो थांनांगोन ओमफ्राय बाहाय जुम आबाद मावो जानांगौ आइ थिंक दे नायलांबाय था माने गाइस नै एकदम लामाया ओरैबायदि फिसा माने गाइस नै बेवहाय जुम आबाद मावो आरोखि ना जुम आबाद एकदमबारे बिराद मोजां समायो आरोखि ना जोंथिं गैया बे भिलेज एरियायाव नाथाय हिल्स एरियायाव बेबायदि खामानि मावनानै मानसिफ्रा आबाद मावो आरोखि ना बेवहाय दै थायो हाजोनिफ्राय गबोनानै बेहायनो आबाद मावनानै जायो आरोखि ना माने गाइस आरो आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बिराद मोजां समायना जायगा दिन्थिलांनि नोंथांमोना नायबाय था माने गाइस नै बेवहाय जोङो गाहायनिफ्राय ससे फैनानै बेवहाय जों मोनसे फटक जन नुदों बेवहाय दा मानसिफोरा फटक लानो हागोन आरोखि ना ओमफ्राय जोंबो दा बेवहाय मोननैसो फटक लादिनि ना मा होनो लोगोसे जोङो बेवहाय रिल्सबो खालामनि ना मा होनो गाइस आरो गाइस मोनसे बुस्थु नुबावदों आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनोसै बैहाय दङ मोनसे डरिमन नै लोगोफोरबाव डरिमनबो दङ दा होनबा जोङो नैबेहाय जोङो रिल्स खालामसै माने नै बिथांमोना रिल्स स्टार ओमफ्राय नैबेखौ फसाया जाहैदों आरोखि ना नैबे सिखिरिनिखौ फसाया जाहैदों बेहाय रिल्स खालामा जाहैदों बिसोरो नैबेयावसो खालामनो नागिरदों रिल्सखौ अके गाइस माथो होनबावनो सिख्लाफोरनि गोसोखौ आरो सिख्लाफोरनियाथ' नै सेल्फिजोंसो भिडिअ लायो मा हुदाथाय सिख्लाफोरनि खामानिबाथाय सेल्फिजों भिडिअ बा फटक लायो माने गाइस आंथ' मानसिफोरखौ गोबां फट' खेबनो हायो नाथाय आंखौ फट' खेबग्रा रावबो गैया बे दुनियाव आंहा मानसिफोरखौ बिराद मोजां खेबनो हायो नाथाय आंखौ फट' खेबना होग्रा गैया आरोखि ना गाइस दा होमबा गोजौसिम थुदो दावखोलांसै माने गाइस बिराद खस्थ' मोनो माथो गाखोनायाव दसेयावनो मेंबाय जोङो ओरैबायदि लामाया नै थियाटार अन्थाइ आरि ओरैनो नाहरदो नै बिराद गोजौआव फैबाय जोङो नै गोजौआव थाबायनो हागोन हाला हानाय नंला नै सासे हाला जाहैबाय माखासेफ्रा जोंखौ नागारनानै थांगोरबाय नैबे हागोन बे थिफ्रिफ्रि बोलो गोराथार बियो माखासेफ्रा जों गारनानै थांबायलै गाइस माने जोङो दा बिराद गोजौ फैबाय दा ओमफ्राय गाखोनायाबो गोरानिफ्राय गोरा जागासिनो थियानिफ्राय थिया जागासिनो सान्दुंआबो सान्दुं जागासिनो गोलोमनायाबो गोलोमनाय जागासिनो लोङै बथला बथलनै दै जोब्बाय मेथाइयाबो पाकेटनै जोब्बाय ओमफ्राय दा नायदो नोंथांमोना बे केमेराजों वाव गाइस नायदो ओरैबायदि थिया आथिं आखाइ ख्रुब मोनजोब्बाय लाइट बावखुंग्रि बायदि आरोखि बावखुंग्रिनिफ्राय एसे सहसिन बावखुंग्रिना गोरासिन जायो ओरैसै ओइ नोंसोर आंखौ नेया नामा साला ड्राइभार मानसिखौ नेया माथो बिसोरो मी नावलाय एक्सकिउस मी अ मेडाम
เมียงตัวนั้นเมียเคย ยิงบ่ายดุบมันอะไรบ่าย ดุบมันไปอันไปหนึ่งอะไรเฮ้ยเมียเคย คุยดู อันไปนี่ ไว้บ้านสิบเลยนะ ฮาละรัดกูจะคุยไปจึงคุยเนี่ยอะไรเมียงชุบไปเออได้เบสโซเชียลมันนี่เบาคุงกริสต์ลาร์กี้เบาคุงดีไปได้นี่จึงน่าเลิกพระตรงเบากูจะลารีวิดีโอคลัมดึงเดี๋ยวได้ดงเลยเด้ยมันก็ชุดเสื้อมันก็ชุดเมียงชุบไป เมียงบ่ายยับเรียงยศวิดีโอดูยาว ยังทันได้พอดีอ่ะ นะ จับมันเลยเพื่อ ดูกันเลยเดียว Hello guys มาเนี่ยजोङो दा बेवहाय मेंनानै जिरायफैबाय ओमफ्राय जों बाहाय लेबुखाय जासिगोन आरोखि ना गाइस जोङो लेबु लाबोखादों लेबुखौ जासिगोन ओमफ्राय बाहाय जों गोबां फट' खेबबाय ओमफ्राय रिल्स खालामबाय ओरैसै नै बे बिथांनि थाखाय थेंक इउ बिथाङा आंखौ फट' खेबदोंमोन थेंक इउ ओमफ्राय बेबो आंखौ फट' खेबदोंमोन थेंक इउ ओमफ्राय नै रिल्सफोर सोलिगासिनो आरोखि ना नै ओरैजाय बाहाय दै दङ नै दै दं गाइस जोङो दा बाहाय लेबुखाय जासिगोन जलदों नायलांबाय थादों माने गाइस सोरबा ना खाथियाव फैनानै मेंदोंबाथाय नैबे दैयाव फैनानै जिरायफै बेवहाय आराम लाफै मेथाइफोर जाफै दैफोर लोंफै लेबु खाजिफोर लाबोनानै बेवहाय लेमनानै जाफैनो हागोन आरोखि ना गोसो बायदि बरिया आराम नै गाइस थान्दा औवासुंबारि नैयाव दन्दरबो दं बेयाव सियाल थायो आरोखि ना सियाल ओमफ्राय डास्टबिन दंखायो गाइस डास्टबिनाव गार मैलाफोरखौ मेथाइ पेकेटफोरखौ बै डास्टबिनाव गारनानै दोन बेयाव जानला मोनला गारनाङा बिराद गारजायो नङाबा नै लेबुखौ जोङो दा सैगासिनो आरोखि ना माने गाइस नै नोंथांमोना लुबैबाय जानांगौ एकदमबारे बेवहाय जों दा संख्रि फानलु दुन्दिया लगायसिगोन ओमफ्राय जों जासिगोन नोंसोर खुदै गजोबसिगोन आरो ने नायग्राफोरा दे होमबा जों जानोसै दखानदार गैया नामा मेथाइफोरा मा दङ ए माथो माने गाइस जोङो बिराद गोबाव जिरायनानै गाखोफिनबाय ओरैबायदि गोजौ अन्थाइ गाखोनांबाय ओमफ्राय जोङो जिरायनानै बिराद लस मोनबाय जोङो बांसिन मेंनायसो मोनबाय दा जिरायनानै गाखोफिननानै ओमफ्राय नै हाजोआ बिराद गोजौ जाबाय नै नायनो हागोन नोंथांमोना नै ओमफ्राय आंहा उन जागासिनो बिसोरनि ओमफ्राय बैथिं माखासे दङ जोंना लोगोफ्रा ओइनै माखासे लोगोफ्रा आंहालाय बारा थाबायनो माने गाइस जायगाया बेवहाय फैनांगौबाथ' बिराद दरसि सिखा गिथाव बाथावखा हारसिंबा ओमफ्राय दा जों ज'खाय जेबो मोनाखै आरोना ज' फैबा साबसिन जायो बेवहाय आरामनो बावबो दै दङ नै गाइस ओमफ्राय बेवहाय दैज्लाङाव बिराद दै फैगोनदां नै अन्थाइआबो देन्जार गिदिर दंखायो गाइस ओरैजाय नै बिराद मोजां जायगाया बेवहाय बार नाङो आयौ मासि गिदिर अन्थाइ औ बिदि अन्थाइ नुफेराखैमोन आं देन्जार गिदिर वाव awesome guys beautiful stone मस गिदिरलै फट' खेबजानोसै बेहाय फैदो हायो गैला जोब्बायानो आदि जों फैबाय मोनथारसिगोन आरोखि नोगोद मेंबाय गरम जाजोब्बाय मेथाइफ्रा जोबजोब्बाय जोंना जानानै दैफ्राबो जोब्बाय लोंनानै थिख' गोलैनो नागिरोलै बाव र' लासै फै बिथिंनो फै मोजां ने जायगाया बाव मोनो मेंदोंना मेङाखै I love you होनलाय I love you होनलाय I love you होनलाय होनदों I love you आं नोंखौ मोनसिगौ होनबावलाय गोसा होन दे 1 2 3 I love you once more I love you खोनादोंना नोंना बयफ्रेन्डआ
เอ้ยไหนโอ้คนไวพี่ดูอ่างหนึ่งคือมือจังมือเนินไหลอ่างหนึ่งคือมือจังมือเนินमाने guys मोनसिगोन nan दासिमबो मोना आरोखि ना थांखांनाय मानसिफ्रा बुङो मोनसिगोनल' होनो नाथाय दासिमबो मोना आयो आथिं आखाइ रुवायजोब्बाय जि गोजौ हाजो गाखोनांगौ थिया थार बाथारबाय उफाय गैया गाइस थेवब्लाबो नायनानै फैथारसै ना मा होनो चलो बिल्कुल हालत खराब सेस हालोदानो जाथारला ओंखाम उखैजोब्बाय ओंखामखौबो आं एसेल' जाबोदोंमोन ओंख्रि गोजांजोंसो जाबोदोंमोन आं ओंखामखौबो ओमफ्राय दा बिराद उखैबाय नै सुइस रल पेकेटसेल'सै बेखौ दा मोनहैबाथाय जानोसै आरोखि ना दे होमबा नायलांबाय था उफ हालोद खराब जाजोब्बाय आइदि मस्त गोजौ फुरा थिया ओइ कमन फैदो औ लासै फै ओंखारलांफिनजायाना देन्जार गोजौआव सफैबाय लामाया देन्जारसो वाव मोनफैबाय उफ नै लासै हाजोआव मोनफैबाय नाखाथि आयौ माथो मानसिफोर दंफैयोलाय मानसि गैयालै मा मानसि दंखाय लासै गाखो दे लासै फैदो जौ लानाय जानो लावदो बाजार नामा
दङ